नाजायोब्लानो जिउआव जाफुंसारो होननाय बाथ्राखौ दिनै जाफुंसार होदों बर' हारिनि सासे फिसाजोआ। डक्टर ब्रह्म मुसुखामालाया गावनि सोलोंथाइ लानाय केरियाराव मोनसे गिदिर जाफुंसारनो हादों। मिथिनाय बादिब्ला डक्टर ब्रह्म मुसुखामालाया गावनि थांखि बायदियै जापाननि गंसे इउनिभार्सिटिनिफ्राय PhD डिग्रीखौ जाफुंसार होनो हाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा कदमतला गामिनि बिफा निरन्जन कुमार ब्रह्म आरो बिमा गुनुबती बसुमतारीनि आंगो फिसाजो डक्टर ब्रह्म मुसुखामालाया बिथाङा जापाननि वासेदा इउनिभार्सिटियाव एडभान्स साइन्स एन्ड इन्जिनियारिं बिफाननिफ्राय मलिकुलार ब्रेन साइन्स आयदायाव PhD डिग्रीखौ उथ्रिसारनो हायो। मख'नो गोनांदि डक्टर ब्रह्म मुसुखामालाया गुदि थाखोनि सोलोंथाइखौ ओनसोलावनो जागायजेनो, बेनि उनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ बायजोआव लाहैयो। थांखि बायदियै जिउआव जाफुंसारनो हानायखौ लानानै डक्टर ब्रह्म मुसुखामालाया गावनि गोजोननायखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम फोरमायहरदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय-सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।